दिनैनि जितु रेस्टुरेन्ट खुलिबाय बेयाव फैनानै जितु दाउजें इक'टुरिजम दंखायो दाउजें प्लास दाउजें GFMC बेयाव फैनानै जाहाथे रायजोफोरा टुरिस्टफोरा फैनानै जाहाथे बेयाव जाना लोंनाय फैनानै जाहाथे गोजोननानै थांनो हायो जानाय लोंनायखौ मोननानै बिदि हिसाबै आं बे दाउजें माने डायमन्ड रेस्टुरेन्टनि अनार बिनि सायाव सोनारगोन बिथाङा बेसेबां माने टुरिस्टफोरखौ बेसेबांहाय खुस्रा खालामनो हायो सिबिहोनो हायो बिथाङानो सम्पुर्ण भाबै बिथांनि दायित्व दङ बिथाङा टुरिस्टफोरखौ जाहाथे मा होनो सिबिना हरो आरो मस्ट वेलकाम बिथांखौ जों माने जोंनि जितु दाउजेंनि जितु सिमा दाउजें जितु इक'टुरिजम GFMC जाहाथे बे GFMCखौ जाहाथे जों माखासे इनभाइरनमेन्टखौ बेयाव मानसि फैबासो जों बेयाव गथ'फोर दोननो हागोन बिथां गथ'फोरखौ जों जाहोनो हागोन जों लामायाव एसेबाबो जों फिस लागोन रायजोनिफ्राय थांनाय फैनाय बेयाव फैनायनि थाखाय जाहाथे जों माने बेयाव बे दंफांफोरखौ जाहाथे जों गायनानै आरो बेयाव सिकिउरिटि जों माने होनो हायो बिसिनि थाखाय जों बेफोर फैसाखौ जों बाहायनायनि मोनसे प्लेनिं खालामना दङ आरो जाय बिथांमोना दावबायनो फैगोन बिथांमोननि थाखाय सुबिदा जागोन जिहेतु बेयाव जानाय लोंनायनि सुबिदा दिनैनिफ्राय जासिगोन जों आरो भबिष्यतबो जों माने बे कटेजनि जों सिमां नुना दङ जों बेखौबो मावगोन जाहाथे मोनावबो जाहाथे हल खालामनो हायो प्लेनिं दङ गिबियावनो रंजालि बैसागुनि बयनिसिमबो हामग्लायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामदोंमोन गोबाव समनिफ्रायनो जे बेयाव बिदि जानाय एबा लोंनायनि थाखाय सोर टुरिस्टफोरनो एबा दावबायारिफोरनो माबा मोनसे सुबिदा होनो हायोबा जोंबो गोजोननाय मोनो आरो गोबां रोखोमनि बाहेरनि सुबुंफोर फैयो बेवहाय बिसोरो फैनानै मालाबा जों माने जेबो सहायखौनो खालामनो हायि बायदि बिदि जानाय लोंनायनि खेथ्रआव गोबाङा जोंखौ बुंलाङोमोन जे जों उमुगनिफ्राय फैदों तुमुगनिफ्राय फैदों बेवहाय जानायनि सुबिदाफोर दंना गैया दा बेफोरखौहाय जों गोबां दुखु मोनोमोन नाथाय समनि फाखनावहाय जों बिदि जेबो सुबिदा होनो हायिलाय दिनै बे रंजालि बैसागुनि समावनो जोंनि नैबे फंबायमोना जोंनो मोनसे बिराद मोजां मोनसे गिफ्ट होननानै बुंजायो दावबायारिफोरनि थाखायबो एबा जों आरो आं इनचार्ज हिसाबै स्पेसियेलि आं बिथांमोनखौ धन्यबाद होदों जाहाथे मोजाङै आगबारायलांनो हायो दाथ' बयखौबो जों बुंनो सानो जे दावबायारिफोरा दा साननांगौ जेबो गैला एबा सिन्था खालामनांगौनि जेबो बाथ्रायानो फैला मानो होनोबा डाइरेक्ट बेयाव फैनानै जानायनि लोंनायनि बेबस्था बेयाव अलरेडि थिग जाखाबाय माने स्पेसियेलि आं असुद बर' फंबायखौहाय थेंक्स होदों जे बिथाङा बेयाव फैनानै जोंनि गेजेरावहाय ससियेलिस्ट हिसाबै एबा बिजनेस हिसाबै बिथाङा दिनै खामानिखौ आगबारायबाय दावबायारिफोरनि थाखाय बेसेखिनि खामानिखौ मावनायनि थाखाय आं स्पेसियेलि बिथांखौहाय गोजोननाय बावहरनाय थाबाय दा गिबियावनो आं वेलकाम खालामो गासैखौबो जोंनि गासैबो माने बे टुरिजिम बा नोंथांमोना मिथिखायो टुरिजिम जायगायाव बेरायनो मोजां मोनो जिहेतु आरो बे मोनसे समायना रमायना रैखाथि दं एबा जोबोद समायना प्लेस मोनसे रायजोफोरा मिथिखायो दाउजें होनबाथाय थेवब्लाबो आं दा रायजो राजानि थाखाय बेसेबां हायो बेयाव टुरिजिमनि मानसिफोरखौ बा बेरायनो फैनाय मानसिफोरनो थाखाय बेसेबां हायो जाहोनो लोंहोनो जिरायनायखौ एसे मोजाङै सुबिदा खालामनो थाखाय आं रेडि थियारि जागासिनो नाथाय समनि फाखनाव एसेबां फेसिलिटिस होनो हायाखैब्लाबो आं जानाय लोंनायखौ दिनै बेखौनो हाबाय बिनिखायनो आं वेलकाम खालामो गासै रायजोखौनो जाहाथे बेयाव बेरायनो फैनायफोरा जाहाथे जाया लोङानो जाहाथे थाङा बा एसे जिरायनानैबाबो थां बिनि थाखाय आङो वेलकाम खालामो आरो गासैखौबो दासिमाव आं बर्थमान दिनै बैसागो फोरबोनि 2 खालाराव आं बेखावबाय आङो दिनैनिफ्राय फास्ट फुड आइटेम जेरै चाइनिसनिफ्राय
गासैबो जेसेबां हायो चाइनिस इन्डियान फुडखौ आङो जाहोनो माने एभेलेबेलखौ खालामनाय जादों आरो ओंखामफोरनि सुबिदाखौ ओंखामखौ बिदि जों जेब्ला एसे गोजाननि आलासि फैगोन बेबायदिखौ अर्डारिं हिसाबै लागोन अर्डारिं फुडआव गोलैयो बियो माने जों बिखौ माने एभेलेबेल खालामाखै थेवब्लाबो जों अर्डारिं हिसाबै लाखिदों आरो बेखौ दा जितु रेस्टुरेन्टनि नामा डायमन्ड रिजर्टनि नामाव दोङो गिबियावनो सरि माने आं दा रिजर्ट होनबाथाय जोबोद गिदिर जायो रिजर्टनि प्रजेक्टखिना जाजोबाखै आं जेसेबां हायो थाबनो बानायनो नाजादों आरो अब्लाबो दिनैनिफ्राय आङो बे रेस्टुरेन्टखौ जागायबाय आरो जाहाथे दावबायारिफोरखौ बरायनो थाखाय रेडि दावबायारि जोंनि बे गासैबो सुबुं यं जा गासैबो सोद्रोमायानो माने दावबायारिफोरनि थाखाय माने सुबिदाया जाबाय आरोखि दिनै आंनि जेनेबा फिसाज्लाया बेयाव फैनानै बे रिजर्ट एबा रेस्टुरेन्ट खामानियाव जितु आखायाव लाबाय आं जोबोद गोजोननाय मोनबाय दिनै 2 बैसागो देवबार सानाव माने गावखौनो मोनसे गोजोननाय मोनदों आरो भबिष्यताव जिखिना रेस्टुरेन्टनि खामानि मावनो गोनां बा रिजर्टनि खामानि मावनो गोनां बेफोरखौ आं हाजासे आंनि जायनो माने हेल्प खालामलांगोन होननानै आं सानदों आरो आं उदालगुरि जिल्लायानो जोंनि उदालगुरि जिल्ला लासोआ जाहैबाय खैराबारि साब डिभिजना जाबाय भेरगाव आरो पिएस जाहैबाय खैराबारि आरो गामिया जाबाय गरबालि सिथा गोबां गुबुन जायगानिफ्राय दावबायारिफोर फैगोन बिथांमोनखौ बरायनो थाखाय माबोरै रेडि नोंथां निस्सय माने दा जों लासै लासै रेडि जागासिनो दङ जिहेतु जों दा जागायजेनसोथो दिनैनिफ्राय बेनिखाय जाहाथे बे टुरिजिमफोरा जेबो असुबिदा मोना बे हिसाबै जों लासै लासै निजायखौनो जों तयारि खालामलांगोन आरो नोंथांमोननिफ्राय गथ'नि जि खामानि बेयाव फुल सापर्ट नोंथांमोना निस्सय 100% सापर्ट दङ आरो